Hi लोगोफोर आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जिरि ब्रह्म इउटुब चेनेलावहाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि कन्टेन्टआ जाबाय शुटिंनि। आङो दिनैहाय शुटिं खालामहैगोन सासे पुराना एक्टर आदा सन्जीब होननाय। माने नोंथांमोनहा बयबो सिनायखागौ जानांगौ। बिथाङा माने सिगांनिफ्रायनो जों जेब्ला शुटिंखौनो खालामफेरनो मोनाखै अब्ला बिथाङा बे समनिफ्रायनो एलबाम भिडिअ बिदि बानायबोदों आरोना। दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आं दा आदाखौ देखायसै। आङो देलायनानै रेडि जाबाय। दा आङो शुटिंखौ माने देखायजोबनो हायाबाबो एसे एसे नोंथांमोननो देखायसिगोन आरोना। थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो। नेगासिनो आं लोगोफोर दाबो सफैया बिसोरो। आं देलायनानै थानो बालायलायबाय आरो फैसिगोन अबसे मानसि माने बेयाव सासे माने बुथुमनानै लाबोनांगौ नालाय दा बेनिखायनो देरि जादों जानांगौ। अरजाया जों लासैनो लागोन आरो हाखु दावरा एफाग्राब गैखाया। गारियाव गाखोबायनै थांगासिनो। फरेस्ट अफिसावहाय पारमिसन लानांगौ नै बेयावहाय माने आदा एक्टरजों सासे लोगो बेजों पारमिसन लानो थांदों नै। मावरिया हाजोआव थांगोन जोङो। नै खैला मैला साफाता मोनबाय आरोना नै पारमिसन लाखांबाय। पारमिसन लानानै थांगासिनो नै। दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों बे हाजोआव आरो। जंगलाव हाबबाय नै माथो जंगलथार। मैदेरल' खाना होदोंसै गैला होमबा दा। आंबो बिराद गिखायो मैदेरखौहाय। ओंखाराबा आंखौ ना ओंखाराबा। नैबे नै लोगोफोर नैबेनो लास्ट बाजारनो टेपा बाजार नै। बिनिफ्राय हाग्रा जाजोब्बाय। बिनिफ्राय ना वाव मोजांलै जायगाया। ओंखारबाय नै आङो लोगोफोर। नै जोङो बेयाव रायज्लायनानै ओंखारफिनबाय। दा लकेसनाव जों मानासना मानासानो गोलैखायो बेबो। मानास गोलैयोना। मानासाव थांलायलायनाङा माथो ना बेयावनो बेरायफैजायो। गाखोफिनबाय नै ओंखारफिनबाय नै जोङो। मनस्टार गारिफोरखौसो मोननांगौलै बिदि लामायाव सलायनो। शुटिं लानानैनो मा जालायखो बिलाय? ब्लग भिडिअ मिथियाखैना माने शुटिं लाबाय बायनो माने खेबनो मोनाखै आरो दा खेबबाय नै सासे फंबायाहाय दा बेखौबो खिथागोन। केमेरामेन बिथाङासो खेबदों आरो दा ओरै खाथियाव लाबोदो। सिनायबायना नोंथांमोनहा आं दहाय बुंखादोंमोन खिथागोन होननानैहाय। दा बिथांनि नामानो जाहैबाय सन्जीब मा लिरथाय आदाना बसुमतारी। सन्जीब बसुमतारी। दा नोंथांमोनहा बयबो सिनायखायो जानांगौ बिथांखौ। बिथाङाथ' बिराद बर' सावथुनावहाय गोदो सिगाङाव फिल्मबो गाबाय। फिल्म गाबोबाय आं बानाया। आदाना मा मोनथाय? माबाया दंमोन फिल्मफ्रा हरबायदि खोमसि, समनि गुथाल, ओमफ्राय अनजिमायाव गोमाहैबाय जायहा सिमना। आरो बेस्ट मानसिफोरनिफ्राय आङो मोनसे सापर्ट मोननायाव बे बेसाना मानो ओंखारो बेखौ बयबो माने कमेन्ट होदों आरो आंबो बिराद मोजां मोनदों। बेखौ गानखौ खनदोंमोन जुबिन गार्गआ। बेनिमोन। ओमफ्राय बे मोनसे दाख्लैबावै रिसेन्टलि ओंखारनाय मोनसे नागिन। दा बयबो आंखौ नागिनसो होनो। नाग्रासो बुंसै बयबो। दे अरजाया मोनसे नङा मोनसे नाम लानानै फेमास जानांगौथ' आरो। दा ओरैनो आदाया आंजों गानानै माबायदि मोनखोथाय? एकदम पारफेक्ट। माने करिय'ग्राफारा खिथानाय लोगो लोगोनो बेनि आगोलसो बांसिन खालामग्रोयो मानसिया। बेबायदिसो जानांगौ। माने आं बुहुत गोजोननाय मोनदों। नोंसोरथ' माने सेनियर जाहैबाय जोंहाथ' आरो नै दा मोनसे खोथाया बे आं फिल्मफोरबो खालामनो सानदोंमोन। जबनि थाखायनो दा फिल्माव टाइम होनो हालाना। जास्ट बेखायनो मिउजिक भिडिअफोरखौल' आङो साननैयावनो जोबो नालाय बेखायनो आङो बै अफिसखौ आङो
बुंबोखायो एग्जिकिउटिभ इन्जिनियार जोंहा बिनि उनावहाय आङो बिदिनो सम मोनबा बिदिनो खालामो आरो टाइम लानानै बानायफैबाय आरो नोंथांमोनखौ आं बावनो हाया दा बेखायनो आंबो माने आंखौ नोंथांमोनजों आं नायजानो आरो लुबैबाय थायो माबाखौ लुबैयो आरोखि दा नोंथांमोना अननानै बयबो नायबानो जाबाय जोंनि एक्टिं खालामनाया माबायदि जायो एलबामनि नामानो जाहैबाय एसे फुराना माने गानानो जाहैबाय लोगो मोनगौबा सानबाय थायो होननाय गौतम आदा बिथांनिनो ओमफ्राय सिंगारा पेमेला माबा हादोरस्रि ना बेयो बै समाव बहुत फेमासमोन दा हाबानि उनाव ओंखारला बेसोरा दा माने फेमिलियाव गावहा एसे बेस्थ' थाबायथ' दा बेखायनो ओंखारला दा बर्थमान खनला माने सोरबाया जुदि गाव जुदि बेलेगफोरबायदि जुदि एसे बाहेरायाव ओंखारबोनानै जुदि प्रसार खालामनो लुबैयोबा बे गावनि खोथामोन खिन्थु दा बेसोरा गावनि न'खर बेंनायनि बेलायावनो बियो बै लाइनाव ओंखारलांनानै एसे माबा प्रसार होनो हानाय टाइम मोनासै बेसोरा दादि बेलेगफ्राथ' दा ओंखारगासिनो दङ दा बेहा माने सिगां माने आरो न'खरनिबो प्रब्लेम जायो माखासेया दा बिथां आब'आबो नायदोंबा जोंखौ सापर्ट खालामबानो जाबाय दा सिनायलाबो आंथ' आदायाथ' सिनायखायो जानांगौ दे मालाबा माने जुदि खाफालाव दङबा लोगो मोनलायगोन बे आब' सिंगारजों जोंहा दा होमबा जोङो शुटिंखौ स्टार्ट खालामफिननोसै ना आदा दे होमबा दोनथ'दो दे बाय दिनैनि थाखाय शुटिंआ जोबथ'बाय माने जोबथ'वाखै दिनैनि सानसेनि थाखाय पेकआप खालामथ'बाय दिनैनि सानथाम सानब्रैनि उनावसो भिडिअखौ हगारनाय जागोन ओमफ्राय दिनैनि थाखाय पेकआप जाथ'बाय आरो ओमफ्राय दा जोङो थांफिनगासिनो दङ बङाइगाव जंगलावसो दंमोन माने नै बुंनो थाङोब्ला नै मा जायगा हाजोआव दङ भुटान बर्डार राजा माने अरिजिनेल फ्रेव होनग्रा फ्रेव र' आं गिनांगौ बेनिखायनो दा जों एडभान्स ओंखारलांग्रोनोसै राजा बाबु फैयैनि सिगां थांगासिनो दङ जोङो दा थांसै होमबा ओमफ्राय जोङो मोनसे जिनिस देखायगोन दे दाहाय राजानि खिखौ जों देखायगोन दा नै आरो सन्जिबाबो दावखोग्रोबाय गारिया हौ नुहुरनाय जायगायावसो दङ ओमफ्राय दैज्लांबा नैयाव फुरा दैनि दाहार बिराद खरा जायो जायनि जाहोनाव नै दंफां इरि गोजौ बोनाय दंजोबो भुटाननि दै फैनायलाय भुटान हाजो बै नुहुरनायानो जादों खालामाथिनि फिकुं आरो ओमफ्राय बैथिं थांबा मोनगोन मावरिया बेसारा मावरियाथारनो हाजोआ रावबो गैया बिमा बिफा गैयैखौनो होनजाबाय आरो हाजोनाबो बिमा बिफा दं होननानै मिथियाखैमोन नाथाय मावरिया होनबा हले बिमा बिफानि सोदोबा फैबाय सिबाय बे हाजोआ मावरियामोन जोंबो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय फरेस्टारफोरनि मानसि गैयाखाय जों थाङासै थांनोलाय हायोमोन नङा होनबा जोङो थांनो बादों मानो होनबा सेफटि लुबैयो जोंबो दा सेफटि गैयाबाथ' बोरै थांनो नङा होनदों ओमफ्राय जोंनाबो गारियाबो एसे गाहायहायमोन जिहेतु बाव फरेस्टनि बे जिपसिफोरासो सोलियो नङाबा नांथाजोबखायो ओमफ्राय नै गावलिया लकेलनि मोसौफोर बियो मोसौआबो एभेलेबेल दंखायो जायगायाथ' मोजां दसेनो गरम मोनो ओमफ्राय दसे रेस्ट लाबानो थान्दा जाखायो थाबायबोनाया मेंबाय दा जिहेतु एसे हाइ सेन्देल गानदों ओमफ्राय बालायाव हाबसोदों सेन्देला नङा होनदों आथिङाव सेन्देल गानाल'सो थाबायनांगौमोन नङाबा एसेयावनो अन्थाइयाबो गोफार हाजोनि दुरुबोनाय ओइलाय मोसौ फिसा गेलेदों मोसौ फिसा ओमफ्राय जोंना राजानि खिया अबावबामोन बावनोमोन ओइलाय नुहुरबाय राजानि खिया जोंना नै हाग्रा दुलायबाय नुबाय दा राजाया बिसिम फैखायो ओमफ्राय नै बेनो जादों मानास पार्क मानासआनो गोलैयो नालाय ओंखायनो साइड बर्डार एरियायाव मानास लिरनाय दङ ओमफ्राय नैबाव गावलिया लकेल मानसिफोरा मोसौ खाफैयो नङा होनदों दाबो लांफैथ'वाखै र' नोंसोर मालिक गोनां जोब गावलिया मा होनो हावरिया नङा बिसोर मोसौआ मालिक दङ गांसोबो दंना बिसोरो माने हानांलाया आरो बिसोरनो जानानैहाय फोजोबनो हायो आरो खालामनो हायो आरो
एभेलेबेल गांसो बांद्राय हाग्रा गुदु जानाय नङा औ आरो मोसौफोरा जिहेतु मोसौ खानो थाखाय गामिनि मानसिफ्रा नैबे जायगाखौ एसे मोसौ खाजाथाव बानायना लादों नङाबा बै नुनाय हाग्रा गुदु गुदुसोमोन औ होमबा दिनै शुटिंआ बिसिमसै बाय ना बा बाय